मोना मा खालामदों? मोजाङै दंना नोंथांमोना? आंनि लाइफआव दसे फाय गाइसमोन जाबाय। सोरबा सोरबा उन्दुबायानो दां। नोंथांमोन उन्दुलांबायानोदां मानसिफ्रा। जायफोरा उन्दुवाखै दसे नायबानो जाबाय आंनि लाइफखौ। नोंथांमोना लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आंनि लाइफआव जायफोरा उन्दुवाखै। गोसोखाङो आं नोंखौनो, गोसोखाङो आं नोंखौनो, गोसोखाङो आं नोंखौनो, जेरावखि थाया गोरबो मन्दिरावनो आंनि मिजिङाव बिरखांफैयो। गोसोखाङो आं नोंखौनो। सिगांनि माबाफोरखौ गोसोखांदों गाइस नोंथांमोन। जेनेबा आङो गुवाहाटि टाउनाव फैजेननायनि माबाफोरखौ गोसोखांदां नोंथांमोन। मानो होनोब्ला गुवाहाटि टाउनाव फैजेननायाव आंहा बहुद जारिमिन दं। बिराद दुखुसो मोनो आंहा। थेवबो गोसोखांबाथाय मिनिनोबो ओंखारो। फाग्लासो। गुवाहाटि टाउना दि फैजेननाय समाव ओरैबायदि सिखाव दाखायतजों बुंफबनायमोन नोंथांमोन। बै समाव 2000 बारा गोबावनि बाथ्रा नङा। 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 7 बोसोरनि घटना नोंथांमोन। 2017नि घटना। आं जेब्ला फैजेनदोंमोन गुवाहाटियाव अब्लानो सिखाव दाखायदाबो बहुद दंबावोसोमोन। जोबथ'वाखैमोन माने। माबोरै? आं माने बिदिनो फैजेननाय समाव मिथिया ओजों थांबा मा जायो ओजों फैबा मा जायो बेखौबो मिथिया। उनाव खामानिखौबो मोनाखै जों। ओरैनोथ' जों लोगो सासे दंमोन दंनाया। लोगोआबो बेलेगाव हाबबाय खामानियाव, आंबो आरो बेलेगाव हाबबाय। खिन्थु थानाया एखेयावनो थादोंमोन। उनाव बिदिनो मोजां मोनासै मावनो। बिदिनो आरो मास मोनसेसोनि उनाव बा 1.5 माससोनि उनावनो ओंखारबाय। ओंखारखांनायनि उनाव आरो बेलेगाव खामानि नागिरबाय। बिदिनो मोजां मोनाखै। दा हाजिरा साजिरा मावबाय आरो मास मोनसेयाव 18 दिन, 20 दिन, 22 दिन बिदिल' मोनो आरो। बे बाख्ल' बुख्ल' सिरियालि मोना। बिदिनो हाजिरा मावबाय थानोसै गेजेर गेजेर। नङाबा रुम भारा मावनि होगोन, माखौ जागोन। बेनिफ्राय अनेक प्रब्लेम। बयबो भाबिना आगोर मोनाखै जोङो बै समाव। बिदि थाबाय उनाव बिदिनो गोबावजो मबाइलाथ' गैया नङा दंमोन, खिन्थु एसे बोरायमोन आरो। ओमफ्राय आं बिदिनो फैसाया एसे दोनथुमनायखौ ओमफ्राय मबाइल गंसे बायदोंमोन आं। 2017नि जुनाव थांदोंमोन नालाय। जुलाइआव थांदोंमोन आं। जुन ना जुलाइ बिदियाव। बेनिफ्राय 2018आव आं मबाइल गंसे बायबाय जानुवारि बिदि। ओमफ्राय बायखांनायनि उनाव साननैसो आङो
बा सगाव मोनाब्लि खामानि मावखांना फैखांनानै बाजार खालामनो थाङो, मैगं थाइगं लायनो थाङो आरो मथा मथि बेनिफ्राय 1 किल'मिटार आरोना। बै समनि घटना, गुवाहाटीनि घटना। ओमफ्राय जेथिया आङो थाङो गुवाहाटीयाव, माबायाव रुमनिफ्राय मार्केटाव थांबाय, लायनो थांबाय, मैगङानो जा माबायानो जा आरो माबा मोनसे, बेनिफ्राय मैगं थाइगं लाबोखांनानै फैबाय थानायाव फन रायज्लायबोबाय दंमोन आङो। फन रायज्लायबाय थानायावनो मस्थ' मोनाब्लिथारबो जायाखै बै समाव, गरम बोथोर, 5टा जादोंना जायाखैमोनबा, जायखिजाया 5टा, साराय 4टा 5टा बेखिनियाव आंनि मबाइलखौ रायज्लायबाय थानायनिफ्रायनो खोमानिफ्राय ब्लड। नोंथांमोन बिदि जायो। आं सानदों बेनिफ्राय बाब देन्जारलै गुवाहाटी टाउनावलाय, खोनायोसोमोन आं आगोलो ओरै जाबाय। नुनाया नुदों आं गारिखौ, आंनि खिथु फैखादोंमोन बिसोरो, बेनिफ्राय बाइक आरो पालसार। ओमफ्राय आं बिसोरखौ बिदि सानाखै। जेथिया आं फन रायज्लाय फैयो, रायज्लाय फैबाय थानायाव बिसोरो होख्लायबाय आंनि खोमानिफ्राय बख'नानै डाइरेक्ट रां ब्रां सानाया बाइकखौ साखा गुजोब्बाय आरो। ओमफ्राय आं अन्थाइ नागिरदोंमोन, अन्थाइजों खुबैनो होननानै बे पाक्का रास्तायाव जेब्ला खुबैनो नागिरो एक'खौनो मोनला इसोरखौ। हाय गणेश दा আপুনি এতিয়ালৈকে হোৱা নাই নেকি? গাৰ্লফ্ৰেণ্ডৰ লগত ইমান লাইন মাৰি আছে নেকি তুমি? পটাপট হু, মই হিষ্টৰী কৈ আছোঁ গণেশ দা। আপুনি লাইক আৰু কমেণ্ট দি একবাৰ আৰু গণেশ দা। माने होसोनो सानबाय, ओमफ्राय एसे आगोलाव जोंनि सानै लोगो दंखायोमोन, बिसोरनो आं खोन्थाबाय लोगो मबाइलाबो गंनैमोन, गंसे फिसा दंखायोमोन। बे गंसे फिसायाव आंनि BSNL नाम्बारा दंमोन। लोगो फन थुना खोन्थाहरबाय आं, लोगो सानैया दंखायोमोन, इसोरनाव बाइक दंखायो। इसोरो लोगो होसोलांबाय, होसोलांबाबो सोरमोन मा नागिरना मोनासै। जोंनि कम्पानिनिफ्राय मथा मथि बिदिनो सुपारभाइजारनिबो गंसे बिदिनो लांदो, आरो बिदिनो लेबारफोरनिबो गंसे बहुद लांदो। जोंनिफ्रायबोथ' आंथ' मिथिथारामोन, आंनो खोन्थाना दोनाखैमोन जोंनि कम्पानिनि मानसिफोरा बिदि जायो बेवहाय। आं जेब्ला खोन्थाहैबाय, आं खोन्थाहैनायनि उनावसो बुंबाय मानसि माखाया, इयाव बहुद बिदिनो जाखायो। सिकिउरिटिफ्राबो बिदिनो जाखायो बेवहाय। होमबाथ' आंनो नोंसोरो सिगांनिफ्राय जेबो खोन्थायाखै। आंथ' मिथिया बै समाव। थांबाय आंहा ओरैनो इयारफन लानायबा एसे मोजां जागौमोन। गुवाहाटी टाउननि खोथा। आंथ' बेनिफ्राय दिननिफ्राय आं माने गुवाहाटी टाउनाव जानला मोनला फन रायलाया खोमायाव। रायलायगोन खिन्थु थाथ'नानै दसे ओरैनो ग्रोब लाखाबाय, रायलायखाबाय। बेनिफ्राय बाइचान्स रायलायथाराबाबो सिनसियारसो रायलायखायो आं। गुवाहाटी टाउनाव जायफोरा गोदानै फैगोन, दाबो जानला मोनला फन दा रायलाय खोमायाव इयारफन गैयाबा। बुंखाबाय आं, लोगोफोर डेन्जार, आसरित मोनदों आङो। उनाव मबाइला थांबाय आंना सामसुं गेलाक्सि नट 5 प्र', नट बेसेबामोन, नट 5 मोन गेलाक्सि। सामसुं मोजांथारमोन मबाइला, गिदिर गोलावथारमोन मबाइला। थांबाय आरो ओरैनो दैयाव मथा मथि दामखौ बुंनाङा, इमान लायाखैमोन आरो बै समनि आरोना, बै समनि एसे दामानोमोन, 1200-1300 लादोंमोन आं। उनाव आरो थांबाय बिदिनो, बे मोनसे थांबाय। मबाइला फिसा दंखायोमोन आंनाव, सिमाबो गंनै दंखायोमोन। बेवहाय एयारटेलखौ सोना लादोंमोन, बैहाय BSNL गंसे दंमोन फिसायाव। बोरैबा फिसाया थाथ'लांबाय, इयो थांलायबाय।
आरो बिदिनो एग्लायनाय नङा, एग्लायनाय आरो खामानिफोरखौबो उनाव इयाव मोजां मोना जालायबाय। उनाव आरो माखौ मावगोन माखौ मावा बिदिनो नागिरलायलायबाय। एग्लाय माव थांखो मोनथारासै नालाय, एग्लाय आरो बै लेबारफोरदि मा होनो बेखौ कथ'बारि खिनियाव नोंथांमोन, कथ'बारि बेनिफ्राय अबेमोन लख्रानि मा खिनिमोन बे लालुंगाव ना मा होनोमोन बेखिनियावबो माने जोङो जेनेबा लेबार स्टेन्ड थायोना बेफोरावबो थांनानै जों खामानि सोंलाबायदों। आं लोगो दंमोन बिदिनो अनेकनि जोंनि अनेक मिक्स दंलाजोबोमोन जों। उनाव बिदिनो इयावबो सोंहैयो, मालाबा मोनो मालाबा मोना। बे ग्रुप हिसाबै लांबाथाय मोनो, सासे सानैयावबाथाय जों थांनो बायो नालाय थाङामोन। ग्रुप हिसाबैबाथाय जों थाङोमोन। बेवहायनो ओमफ्राय सानसेखालि मोनबाय जोङो 7 ना 8 ग्रुप, 10 जनानो हमना ला 10 ग्रुप सानसे दिना मोनबाय। फाग्लासो लहा बाननाय माने मार गिदिर गिदिर रेलिं दं इहाय। बेखौ माने गारियाव दिखांनांगौ। सासे मानसिया लेंफैबाय, न'थ' हिनदिना खामानि मोनखायाखैमोन। लोगोफोरा बुंबाय है थौ थांलाबायनोसै होननानै। ओमफ्राय गासिबो बेनिफ्राय ज' जाजोब्बाय। थांनोसै नामा होनना, ओमफ्राय माबोरै होगोन उनाव बिदिनो टन हिसाबै ना मा होदोंमोन। टन हिसाबैसो ना मासो होदोंमोन, आं गोसोआव गैला उन्दैमोन नालाय बै समाव। उनावथ' आंथ' जेबो खस्थ' मावफेराखैमोनलै। आंथ' मा मावगोन मावो दे थांना नायनो होननानै, आंथ' हाखाया सानदोंमोन। उनाव थांबाय, थांना मावहैनायबाय। मावनायावथ' जोबोर खस्थ' मोनबायलै। दिखांनांगौ मथा मथि बयद्ध' रिलिं बायदि गिदिर गोलाव। बेनिफ्राय बेखौ लहासैबो दिखांनानै बोरै दिखांनो। हाया बिदिनो मथा मथि ओंखाम 12ता साराय 12तासोआलागै मावथारबाय। बेनि उनाव ओंखाम जाखांनायनि उनाव आरो इसे बोलो फैबाय खिन्थु। हासिगोन दे दिनै सानसेखो। बेनि उनाव हासिगोन साननानै बोरैबाबा हिनदिनानि खामानिखौ बोरैबाबा हालांथारबाय आरोना। एकदम खस्थ' मस्थ'यै मावफेरा थेवबो जिथिया आं मावखांबाय खामानि, जेथिया आं रुमाव फैनो नागिरबाय, अब्लासो आंनि देहाया गोजांस्रिउ जाबोबाय। मा जाखोलै आंलाय ओरै जाबाय आरोना। आं बेनि उनाव गोसोखौ सानबाय, आंथ' इमान खस्थ'जों मावफेराखैमोन। बे मावफेरैनि थाखायनो दिनै खस्थ' गिलिर बुस्थु दिखांनानै आङो बिदि जाबाय ओरै सानबाय आरो आं गोसोजों। उनाव दसे थानानैनो गोजांनाया बारा जाबोबाय। बेनिफ्राय रुमाव फैनानै गोग्लैना थाफैबाय। गोबानाय, ओंखाम जानो हाया, माबानो हाया बिदि जानाय बहुद जाबाय बिदिनो। उनाव गोबाव जाबाय नालाय उथिनोबो हायामोन। उनाव बिदिनो मा जादों आङो मथा मथि बै समाव थाम्फै देंगु नामा बेखौ जादों साननानै आङो मुदुफुलनि बिलाइ बा बिगुर बिदिखौ सेफ्ले लोंलाबायदों आं, बिजिबो थुजायाखै दै। उनाव बिदिनो देंगु जादों साननानै आरोना। सोरबा होनबाय देंगुबो जानो हागौलै गोजांलाबायनानै। उनाव बिदिनो रुम खाथिनिफोरा होनलाबायनाय नालाय, उनाव बेफोरखौ आं देग्लिलाबायना लोंनानै ओंखामखौ 3-4 उनाव जानो हानाय जादों। उनाव पिल लाबोदो गरनै ना गरथाम बिदि। उनाव बेखौ जानानैनो गारदोब्रा आंना। मुदुफुलनि
बिलाइफोरखौ सेफ्लेलाबायनानै लोंदो, बिलाइफोरखौ देग्लिलाबायना लों। बेनिफ्राय बिदियावसो एखिनिया हामदो। ओंखायनो मुदुफुलाबोदि इमान प्रधान, ओंखायनो गेजेर गेजेर जानांगौ मुदुफुलखौबो। बेबो मोनसे आंनि मोनदांथि नोंथांमोन, नङाबाथ' आं मोनथिनाय नङामोन आरोना। बेयो आंनि लाइफनि आंनि जिउ जारिमिन जाहैबाय। बेफोरो बहुद दं आरो खोन्थाबावनोबाथाय, खिन्थु मा खोन्थागोन मा खोन्थाया जाबावदों आङो। गासिबो बहुद दं खोन्थानोबाथाय। गुवाहाटि टाउनावदि बोरै सोलिगोन बोरै मागोन, बेफोरखौथ' खोन्थाबायना आं दे। सोर सोर लाइनाव दं गाइस, दे कमेन्ट खोन्थाहर। आंखौबो एसे नायनो लुगैदों कमेन्ट बक्सआव। हाय लोगो, मोजां मोनो होनबासो आंबो, नङा होनबा? जोंना सासेया दाबो रायज्लायगासिनो गार्लफ्रेन्डजों, फनानो रायज्लायगासिनो दाबो उन्दुआखै। बिदिबा बोरै जागोन, नङा होनबा? ओंखायनो होनो आं गेजेर गेजेर बेखौ, बारा रायज्लायबाय थानाङा मोनाफोराव होननानै। उन्दुनाय बेनिफ्राय देहाफोरा, बेनिफ्राय बोलोफोरा खमायलाङो आरोना। माने गोबाव रायज्लायनानै बेनिफ्राय उन्दुनाया थिग जाला, ओंखाम जानायाबो थिग जाला। आंजोंनो जाफाजाबदों ओंखामखौबो इसेल' जाबाय। बेनिफ्राय दै एसे लोंनानै फैबायानो रायज्लायफैनाया। एसे गोबाव रायज्लायनाङा होनदों आङो। एसे गोबाव रायज्लायबालाय देहायाबो, बोलोआबो, मानसियाबो, साइस्थ'फोरा खमिलाङो। नोंथांमोन गार्लफ्रेन्डजों बारा गोबाव रायज्लायबाथाय आरोना। नोंथांमोना गोसोब्ला एक्सपिरियेन्स, आं नुनाय प्रेक्टिकेलि नुदों आरोना मानसिखौ नायनायाव। बेनिफ्राय दुरबल नुयो, बेनिफ्राय बोलो गैया नुबाय, बेनिफ्राय थैफोरा मोजां नंला, उन्दुनाया थिग जाला, जानाय थिग जाला। बेनिखायनो प्रेक्टिकेलि आंनि खाथियावनो नुथारदों आं, माने नै दाबो रायज्लायबाय दं गेजेर गेजेर होनो आं। जेनेबा आं बेखौ लानानैनो गेजेराव बुंबाय आरोना, जेनेबा जायफोरा गार्लफ्रेन्ड लानानै गोबाव रायज्लायगोन, आङो उन्दुखांनानैबो रायज्लायगोन, ओमफ्राय गाबोन सानावबो रायज्लायगोन 2 घन्टा 3 घन्टा बिदि साननायफोरखौ, जायफोरा बिदि सानदों बेखौ एसे बुंहरबाय आरो आंना गाइस। ओंखायनो बारा गोबाव रायज्लायनाङा गार्लफ्रेन्डजों। रायज्लाय ओरैनो सानसेयाव दसे रायज्लाय आरोना। जेनेबा फुंथारावबो रायज्लायनाङा, फरायनो होग्रो फरायदोबाथाय, फरायग्रा मानसिबा फरायनायखौबो लाबोबाय था लोगोजों। होमबासो नोंथाङा साक्सेस जाहैनायनि लामा थागोन आरोना। ओंखायनो फरायखांना ओंखाम गोजांफोर जाखांबा खेबसे रायज्लायलायबाय, ओरैनो दसे बास खबर लाबाय, स्कुलाव थांबाय, कलेजाव थांबाय, थांलाय फैलाय, बिदिनो आरोना। बारा रायज्लायबाय थालायनाङा ओंखायनो, होमबाना देहा पानि साइस्थ'फोरा थिगैनो थायो। नङाबाथाय गोसोआव थानाय सक्तिफोराबो खमायलांनो नागिरो आरोना। ओंखायनो बारा रायज्लायनाङा फनफोरखौ। दा सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा सानगोन आंखौ, मावहानि बुजायग्रा फैदोलै होननानै। दा आजिखालि बुजायबाबो दायसो जायो, बुजायग्राखौसो उल्था रागा जोंगोन। ओंखायनो आरो मा बुंनो आरोना गाइस, नोंथांमोन। आं दा लाइभ भिडिअ खैथा मथा मथि 12थायानो जाबाय। जायफोरा उन्दुलाङाखै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर, लाइनाव फै, लाइक हो, कमेन्ट हर। आंनि
फेमिलि लोगो नोंथांमोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन आंबो। आंबो उन्दुवाखैमोन लाइभ फैनानैनो लाइभ फैनो लुगैदोंमोन आं, फैदोआनो नोंथांमोन। नोंथांमोन सोरां मन्जु थियेटारा गल्डेन जुबिलि जाबाय। 15-16 बेसे 14-15-16 गाबोन लास्ट। सेखा नामामोन बिथांनि नामा? बिथाङा जोबोर दुखुजों लेक्सार होदों आरोना। बिथाङा सहाय होआखै नङा, होदों। जोंनि राजखान्थि लिडारफोरा सहाय होआखै नङा, एकदम बिदि जानांगौ आरोना। गेजेर गेजेर सहाय होनांगौ मानसिखौ, होमबाथाय हारिया बा निजिनि मानसिया थांनानै थानायाव बोलो फैयो आरोना। ओंखायनो लोगो नोंथांमोन बा जोंनि लिडारफोर मोजां जादो, सहाय खालामदो। गाबोन जायफोरा थांगोन थांदो, जायफोरखौ लेंहरदो थांदो। जायफोरा लिडार MCLA MLA गासिबो सेखानि मिटिङाव थां नोंथांमोन। मानो होनोब्ला बिथाङा गल्डेन जुबिलि सोरां मन्जु थियेटार गावनि न' सेरावनो पार्टिसिपेट माने माबाखौ स्टेजखौ बा जायगाखौ लादों आरोना। बेवहाय गासिबो थांनानै बाहागो लानांगौ जोंनि लिडारफ्रा, होमबाना मोजां नुहुरो। जोंबो माने खौसेथि दं ओरैखौ सानो आरोना। मोजां होमबाना मोजां मोनो जोंबो। गेजेर गेजेर सहाय होबाय था बिथांखौ, जेन आरो 50 बोसोराथ' थांबाय, आरो जेन 50 बोसोर सोलिबावनो हायो बिथाङा। बिनि थाखाय बिथांखौ एसे सापर्ट खालाम, होमबाना जोंनि हारिमु कालसारफोरा थालांगोन आरोना। बिथाङाथ' गोदोनिफ्रायनो मावबोबाय थाखानाय नालाय। मोजां मोनदों बिथांनि लेक्सार होनायाव। गाबनायखौ खिन्थु नुनानै आं दुखुबो मोनदों, खिन्थु गाव बुंखादों आरो सिगाङावनो, माने आंनि गाबनाया माने गाबबाबो बेयो सुखुनिसो गाबनाय होनना बुंखादों नालाय। आं बारा एसे माबा मोनासै आरोना गाइस। बेनिखायनो एसे थेवबो गोसोखौ थेवबो दुखु मोनफायो आं गाबनाय नुबाथाय। आंबो थानो हाया गाबनाय नुबाथाय। ओंखायनो जायफोरा गाबोन थांनो गोसो थांदो। गाबोन लास्ट ना सेखानि सोरां मन्जु थियेटारनि बिथाङा गल्डेन जुबिलिनि गावनि माबायावनो बानायदो, गावनि लांगोना सेरावनो दुब्लियाव। नोंथांमोना थांदो, लाहैदो। एक्टर एक्ट्रिसानो जा, जोंनि लिडारफोरानो जा, हारिनि जायफ्रा हारिमुनि मोजां, इसोर थांबा मोजां जायो आरोना। आंबो एसे बुंदेरनानै होबाय, मानो होनबा बिथाङा एसे आखाइ खबजोबना बुंबाय थादो। दहायबो निउसाव नुनानै आं एसे दुखु मोनदों। रावबो फैथाराखै माथाराखै फंनैसो होनदोंमोन बिथाङा। थांना फैदो आरोना जायफोरा। दा बे समावनो उन्दुबाय नामा लोगोफोरालाय, आंनि फेमिलिफोरालाय उन्दुजोब्बाय नामा? उन्दुनायाथ' उन्दुखागोन, 12थायानो जाबाय नङा होनबा? हरनि 12था जाबाय गाइस। आं मोनायावनो लाइभ फैदो नोंथांमोन, मोनायावनो ओरैनो फैनो लुगैना फैलाबायदों। मानो माने आंबो फाग्लासो जाबाय नोंदां। माने वाच टाइम नागिरबाय दंमोन आङो। आंनि फेमिलि लोगो नोंथांमोन, बोरै क्लियार खालामनो हागोन आं नोंथांमोन? कमेन्ट बक्सआवबो खोन्थाहरथारा रावबो आंनो। वाच टाइमखौ बोरै क्लियार खालामनो हागोन आङो? खोन्थाहरथार आंनि सना लोगो नोंथांमोन।
होमबाना आं नोंसोरखौ जोबोर बाख्नायगोन, अनगोन आंबो। खोनाबाय? आंनि चेनेलखौ नायनो दाबाव। जायफोरा गोदान आंनि भिडिअ'फोरखौ नाय, आंनो चेनेलनि नामखौ हर कमेन्ट बक्सआव, आं साबस्क्राइब खालामजोबना होगोन। आंबो नायना होगोन माने, सापर्ट खालामलाय। आं खालामगोन आरो। वाच टाइमा माने आंना 1100 नामा थांबाय। बेनिफ्राय दा 3000 दंबावो। 3000खौ माला कमप्लिट खालामनो हागोन आं? 3000 कमप्लिट जानो हाबासो 1000आथ' थांसिगोन माबाया साबस्क्राइबारा। बारा नांला, मथा मथि आरो 130 जनसो नांबावगौ नामा? 130-35 बिदि नांबावगौ साबस्क्राइबारा। वाच टाइमाबो बेजों लोगोसे 2000सो थांखानायबा बिदि सानदोंमोन आं आरो। लोगोफोर जायफोरा बोरै कमप्लिट खालामनाय, आंनोबो एसे फोरमायहरबानो जायो। नङाबाथाय नायनानै हो, आंबो सापर्ट खालामगोन नोंथांमोनखौ। वाच टाइम बारायनायाव आरोना। मोजां मोनो आरो होमबाना आंबो वाच टाइमा एसे फैबाथाय। दै लोंहैनि आं गाइस, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दै लोंनि, दै नोंथांमोन। पानि नायलांबानो जाबाय ना। पानि दै लोंनि गाइस, दै नै। दै लोंनि, नोंथांमोन नायलांबानो जाबाय। आङो दै नोंथांमोना मोनायाव दै लोङो ना लोङा? मोनायाव दै लोङो ना लोङा नोंसोरो? जेनेबा उन्दुनायाव माबाबाथाय आरोना, ओंखाम जाखांना उन्दुनाय समाव गांबाथाय लोंना होनांगौ। दै लोंखांबाय गाइस। दै लोंखांबायलै लोगोफोर, दै लोंखांबाय। ना मा होनो? कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। 12ता जाबायानोदां। जायफोरा उन्दुवाखै, ससमाया पावारिं नङालै लोगोफोर। आंनिया नर्मेलसो, ओरैनो बायनानै लादों। गेजेराव माबा मेगनानो सायोमोन आंना, सानानै खर'बो सासोगारोमोन। बिदि जादोंमोन बै मास मोननै आगोलाव। बेनिफ्रायनो ससमाखौ बायनानै लादों। गेजेर गेजेर गानो, सानफ्रामबो गाना गाननायालाय। एख' माबा जायाखै आरोना गाइस। मेगना ओरैनो गानो आं ससमाखौ। मोजां नुदोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो, साबस्क्राइब खालामना हो। आंनोबो नोंसिनि चेनेलखौ शेयार खालामना हो।
आंबो जेन नोंसिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो हायो। आंनि वाच टाइमा पुरा जानायबा गोजोनगौमोन आरो आं लोगोफोर वाच टाइमखौ पुरा खालामना होनो हायोबाथाय। नांगौबा फैसा एसे एनै होगौमोन आं। वाच टाइम जाय क्लियार खालामना होनो हायो नायनानै हो गेजेर गेजेर एकदम खेबनै खेबथाम नायनानै मोजाङै नङाबा गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आरो आङो गाइस। बिदिब्लालाय उन्दुनोसै आरोना गाइस, दोनथ'नोसै आरोना नोंथांमोन, उन्दुदो आरो आंनि सनाफोर। गुड नाइट सनाफोर, आंनि सनाफोर, गुड नाइट, थेंक इउ। उन्दुनोसै आंबो दे सना माइनावमोन, थेंक इउ।